लोगोफोर दिनै फान्थाव बाथोन सावनो आङो गेसाव बेखौनो देखायनो थाव गुबै फुनना लानोसै एसे थाव गुबै फुनना लानानै बेखौ गेसाव सावगोन दिनै फान्थावखौ गेसाव माबोरै फान्थाव बाथोनखौ बानायो सावनानै खिन्थानां साथाथिंनि एसे थुनसै साथाथिं थुबा बेरफ्रुआ नङाबा बेरफ्रु जानो गिनांगौ थुनानै लाबाय आरो दानिया बेखौबो थुनोसै थाव गुबै फुननानै सावनोसै दाना गेसाव दानिया फान्थावखौ सावनोसै गेसाव सावनोसै दानिया बेलथायना होनोसै बेलथायना होबाय दानो मोनगोन र' मोननोसैयानो फान्थावा एसे गोथांमोन नालाय मोनै बायदि नुदों मोननोसै गुरै जाहांबाय लेफे गुरै जाहांबाय एसे मोनबावथोंसै दानिया फान्थाव सावनाया जाबाय दोनथ'नोसै दानिया फान्थावखौ जिरनोसै थाव गुबै होनानै फान्थावखौ सावोब्ला फान्थावा आरामसे गायो जिरखांबाय हास'नोसै नि मोजां मोनखाबाय फान्थावा बरिया फानलु हाना होनोसै फानलु गोसाथार थाइथामल' होनांगोन हाना होनोसै संख्रि होनोसै थाव गुबै होनानै देखायनोसै ओमफ्राय थाव गुबै गोथां होनोसै दाना एसे दानिया सिफ्लेनोसै गुदुंथार फान्थावनो दाना फान्थाव बाथोना बरिया गोथाव जासिगोन नायदो लोगोफोर फान्थाव बाथोना बेसे टेस्टि जायो गेसावबो फान्थावखौ सावनो हायो